रोजाबनो आखायाव लादों बे मेथाइखौ सुजुदोंमोन कुलेन बर' आरो रोजाबदों बे मेथाइखौ आंनो रोजाबनाय जादों। हेलो सेलवेशन प्रग्राम मोनसे मिथिहरनो नागिरदों AS0142 गारिखौ साइड खालामहोयो बेखौ गुरै खावलायहरनाय जाहैबाय AS014228 नाम्बारनि गुफुर गाबनि स्विफ्ट डिजायर बेयो एसे लामाखौ होथेनानै दङ जाहैबाय बेनि थाखायनो गारि दे आखाइ खबनानै हेफाजाब खालामदो बयबो। गावनाय गोसोआ लिङो आंखौ सानफ्रामबो हाजो हायेन दैमा दैसा लैथोमानि सेर बिरथिं बिरथिं नायनो गोसो गोरबो जिउनि धर्म हाजो हायेन दैमा दैसा लैथो लैथोमानि सेर नागिरदों बे जिउ लामानि नुस'यै हान्थिनाय लामा अखाजों सोरां हरनि अखाफोरनि जोंनि सोरां नागिरदों लिङो आंखौ सानफ्रामबो
गोजोन्थों निमाहा खालाम लिरिक्सखौ बावदों रोजा रोजा साबायखर थाबाय बिथां सेलवेशन नार्जारिनिसिम थारैनो बिथाङा जोबोद समायना मेथाइ रोजाबलांबाय जोंनि थाखाय जोंनि दिनैनि बे जांख्रिथायनि थैसाम 2 नि प्रिमियार श'नि कालचारेल जिथु हारिमु मोनाबिलि बे आयदाया 6 रिंगानिफ्रायनो जागायनायनि खोथामोन नाथाय बोथोरनि बेले बेजे आरो गोबां हांख्रायनानै लिंहरजानाय आलासि बिथांमोनहा बोथोरनि थाखाय एसे
सफैनो हायैयाव जोङो दसे सम लाबावदों आरो नायगिरि बिथांमोनाबो जोंहा दासो हाबगासिनो